आब' बे मेंगना मा बेखौलाय मानो फैहोनांगौ दे जोंनाव? माथो जाखो नानि फैबाय मालाय बाजैनिबो फंबायखा। जानो हागौ बाजैनि फंबाय, नाथायबा आरो मैया माबायदि फेनानैनो फैदों बे जोंहानाव। ओमफ्राय नोंसोरबो मानो लायनो थांनाय बिखौ? लाबोनो नाङामोन ना आब', आंथ' जे बोरैबा मोनखायोलै बिखौ। ओइ उरायना हामगौ मानसिखौ बिब्दि बुंनो। जायखिजाया मानसियानो जाया मानो, गाज्रि जा मोजां जा, थेवबो मानसिखौ बिदि बायदिसिना बुंनानै माबानो हामा, बखिनो हामा। थै आब' नोंनाबाथाय बोरैबाखा। ओमफ्राय बेजों सिगाङाव जोंनाव फैबाय थानायाव बेसे दावराव खालामदोंमोन नों मिथिखाया आरो। नानि उरायना सिगांना सिगां जानानै थांबाय, थांखांनाय जाथायखौ आरो गोसोखांनानै रायखांना बायदिसिना बुंना मा लाब। गोदो एसे मिस्टेक जानायावसो बेफोरबायदि सानफ्लांलायदों गोरोन्थि। दाथ' बे बिब्दि नंलाना। ओमफ्राय माला थांफिनगोन दे? ओंखामबो जालांबावगोनसोदां। औ, मानसिया फैबाय जेला आलासिया ओंखामथ' जाहोहरखानांगोन। आरो मानसिनि गियाना बेफोरबायदि जानाथ' नानि। गाज्रि सानलायनानै सोरबा आलासि फैबा बेखौ मोजाङै मोजां माबायाबा ओंखाम गोजायानो जायाथों मानो, थेवबो दे आरो आब' होमबालाय माथो। औ, गाज्रि सानबाय दाथासै दे गोसोफ्राव। आरो रायलायबा माथो होफा। माथो नोंलाय रायलायनो नागिरा आलासि फैबा बिदि न' सिङावलाय बोरै ना बोरै थाबा जानो दे। मोजां स्रां स्रिं रायलायनांगौ आलासिफोर फैबाबो। औलाय दे जागोन आब' माथो। लोगोफोर पिकनिक जादोंहाय मालाय खाथियावबो नै, जोबखाया दानो जेबो। बेखायनो माबा माबि साउन्ड खोनाबाय थाथारो भइस होबाबो। ओइ आब' ओंखाम उखैबायलै आंबो। ओमफ्राय मा ओंख्रि संदोंमोनथाय? ओंख्रियालाय मा जानो नानि, सबाय संबाय आरो एसे आलु गोरलै दंमोन ना, बेखौ भाजा एवहरबाय आङो। जेबो नाबो गैया बेदरबो गैया, बेखायनो आं सानदों एसे हाथायावसो थांजागौमोन नामा होननानै। ओंखाम गोजा जाथारबायना, ओरैनोथ' फैसाबो इसेबां बांद्राय गैया, अब्ला बोरैबा मोनदों आरो आलासिखौ बिदि ओंखाम गोजा जाहोनो। नोंहा मा एथ' टेनसन लादोंलै आब'? मालाय बाजैया मिथिगौ, बिनिसो फंबाय, बेहासो माथा मारिनांगौ दा। नोंहासो माबा आरो। नङालै नानि, दाथ' बेबो आंनि लोगो बायदियानो ना, रायलायबाय थायो जेला बोरैबा नाङोना एसेबाबो, बेखायनो र' मा जायो दा। जाम्बिलै नोङो, मालाय बाजैयासो टेनसन मारिनांगौमोन। गैया आरो, बेथ' बिन्दासबाव ने आब' दाबो आलासि फैबाबो। नि फंबायानो फैयो जेला गावबोथ' न'आव थांबानो जायोना, बाजैया गैयाब्रा, थांनोनो ओंखारा माब्लाबाबो। दालागै न'आव थांबोला एसे, जोंहाथ' दा फैसा थाखानि प्रब्लेम ना, मोनबोगौमोनब्रा बियो बिमा बिफानिफ्राय। आब' इलिसा, मा बेफोरो आङो मा खोनादों गुमैयाबो जे गैला? औ आगै, नों गुमैयाबो बेफोरबायदि थखा होनानै गामिनिनो सासे गथ'खौ लानानै खारदों। नोङो मानोथो एथ'बां सहायबाय थाखोब्रा? बेफोरबायदि हौवाजों थानानैलाय मा मोनखो नों दिनै? जि जाबाय जाबाय जोब्बाय, नांगौबा आं आयंखौ बुंना हैसै, नों खेबसेबाबो न'आव थ'दो। न'आव थांनानै मा गासिबो थिग जागोन आगै। जि जालांनाय जाथायना, बेफोरखौ गोसोखांबा बोरैबा मोनो। आंबो फस्थायखाबाय, थेवबो आङो मा मोखां लाना थांगोन न'आव। आब', जि जालांबाय जालांबाय, बेखायनोथ' बुंदों आङो। आयंआबो मानिखागोन इयो। दाथ' आयंआ हारसिं जायख्लं। नों मा बुजि मोननो दे आब'? बिसोरबो नोंखौ गोसोखांखायो, बुङाबालाय मा जानो? नांला दे आगै, आमसायो नों मानोथो मैया इदि लोंनाय, बांद्राय लोंनो हायिखौलाय? लोगोफोरानो ब्रा ब्रा बुंबायब्रा आब', नङाबाथ' आं लोंखायामोन। एसेल' लोंदोंमोन आङो, नाथाय है एसे बारा जाबाय। अखाफोराबो खोन्थादों नोंस्रा न'खराव गोबां बिदि घटना जाबायनो आब'। नोंनि बिखुनजोआबो थैनानै थांबाय। अहाय आगै, आफायानो गाव जौ लोंनाय बथलजों देना होदों आइ बिखुनजोखौ। दा गावहाबो जेलाव थांनांबाय। जौ फेबा मा मा जायो मा मा जाया, बेखायनो नोंखौबो बुङो आङो, लोंनाङा बारा। आं सामफ्रामबो लोंखायाना, निउ इयार खायसे एसे लोंनो थिननायखाय लोंदोंमोनलै। आरो माब्लाबा समाव टेनसनफोर खारथों होननानैबो लोङोलां। नोंथ' खमसे खम खिन्थाहरनो हायोमोन ना आब'? नोंबो मानो खिन्थाहराखै आंनो? आं फैगौमोन ना नोंसिनि बिदि प्रब्लेमाव। मा बुंनो आगै, सानस्लाबबो हालाय लाङासै, सोरखौ लेंहरनो सोरखौ लेंहरा, मा बुंगोन मा बुङा। जाथायाबो गोबां दावराव दावसि जाबायमोन नालाय। दा खिन्थाहरनाय जायासै आङो रावखौबो, बिदि ओरैनो। थारैनोलै आब', मोनसे नोंनि मिस्टेकआ नोंखौ गोबां हाखराव नारख्लायहरबाय नङासै? आंनि मिस्टेकखौ आङो मोजांथ' खालामफिननो हाला। आरो बै समफोरखौबो आं नागिरनाबो मोनफिनखाला, लाबोफिननोबो हाखाला आगै। थेवबो आं जा गोरोन्थि खालामबाय, बेनिफ्राय आं जा सोलोंना मोनबाय, बुजिबाय। आं आरो बिदि लामायावबो थांफिनखाला, आं बेफोरबायदि माब्लाबाबो खालामला होननानै सानखाबाय। मोजां दे आब'। माब्लाबा समाव गोरोन्थिनिफ्रायसो सोलोंनोबो मोनखायोलै आब', नङा होमबा? नंगौ आगै, आमसायो। नों मा ओमफ्राय आब', नोंनि फिसाजो मिलिसाखौ नायनो हास्थाया माब्लाबाबो खेबसेबो?
हास्थायबालाय मा जानो आगै? मेलिसानाबो दायो बिमा गदाय दंसै। नङालै नानि, बाजैना बिफा गैला। नों मानो डाइरेक्ट खोथाखौ जानला मानला मिथिया हसिया बुङो? आरो बाजैना सिगां जि जाथाय जालांबाय, गोबां खोथा थायोना, प्रब्लेम थायो। प्रब्लेम आं मिथियालै आब'। जायखिया आङो बाजैखौ थांबा मोजां जागौमोन आरोना, गावनिसो गोरोन्थिखा। आरो गोरोन्थि मावबाय जेला खेबसेबाबो थांनांगौब्रा न'आव। असे बिमा बिफाया रावबो बेखौ माना खालामनो हायाथ' गावनि असे फिसाखौ। जाबाय, दावलेब। बांद्रायथार नोंना खुगायानो। सिरि थादो, आलासिया बोरैबा मोनगोन बियो खोनाफ्लांबा। मोजांथ' रायलायनो रोंखाया, जानला मानला हाथिं गावनिखौल'। है नंगौबा नंगौ डाइरेक्टसोखा आंना आब'। ओमफ्राय ना आङो साननैसो थानानै बेरायनो थांसिगोन आब'। बेरायनो? नाथाय बहा नानि? बेबायदि बोथोराव आरो मा बेरायलाबायनांगौ? गोजानाव दा थांहाय। आब' आं आंनि लाइफखौ इन्जयसो खालामदों दा। आरो नोंबोथ' मिथिखायो आं जायगा गोदान नायनो जि मोजां मोनो। बहाबा एखनबा सामफ्रामबोथ' नङा, थांनोथ' हाखाया। गोबावजों खेबसे दाथ' बोथोरानो आरो बेरायनाय माबा माबि ना। बेखायनो होनदोंमोन आरो आङो। माइन्ड फ्रेश जायोलै आब', नोंबो थांनांगौ। माब्लाबा सम बेरायबा ना गोसोफ्राबो स्रां मोनो, मोजां मोनो। ओमफ्राय एकदम लाइफ टाइमलाय बोरैथो टेनसन लानानै माबाबाय थानो हानोब्रा, माथा मारिनो। बिदि हायालै आंथ'। फैसासो बुङो दा, फैसा थाबालाय मा खालामनो हायो मा खालामनो हाया। माजोंदि बेरायनो बाद्लबाय थाखो नानि? थाखा फैसा गैयासिन, बेरायनायसिन नोंना बांसिन। लोगोफोरनिफ्राय एसे खांनो माबायोलै आब', टेनसन दाला नोङो। माखौबा? आंना बिब'आ जाम्बिलै, बोरैबाखा एकदम। आंहालाय मा, ओमफ्राय हेलौ साइख्लं। मा सना? हे सार्स होदोंमोन आं। नंगौ? औ दे, माबा जोंनाव आलासि फैदोंथ'। बुंनो, जोंहा बाजैनि फंबाय जायोनोलै, बेनो फैदोंमोन। आंथ' सैखाथारासैलै। खोथा दं गोबांनो, आं नोंनो उनाव खिन्थासिगोन। ओइ दे होमबा दोनथ' दे, आं दायो हरगोन। ओंखामबो जानांगौ दोङो। ओमफ्राय जोंनि बेरायनाया केन्सेल खालाम मोना दै, थांथारनांगौ। बेरायनो साइक्लंखौबो फथायनो हामारबाय आं बेरायनो थाखाय। आरोबा आङो सानैजों थांबावगोन बेरायनो। सासेजों एसे दस्रायाव थांसै, सासेजों एसे दस्रायाव थांसै। दा आरो साइक्लंजोंबो थांग्रोनोसै। लाइफआव इन्जय खालामाबा आरो होमबा हो? थाखा फैसानि टेनसनखौ आं माथा मारिया दे आब'। औ मिथिगौ जोंहा न'आव प्रब्लेम, थेवबो आंना बयफ्रेन्डफोरानो खथ' अनो आंखो। बे बाजैयाबो ना, बेनो माबा मोनसे लिंहरखानायसो इयो। अबावबा मायबा फैगोन, गोबावसैमोन फैयानो। बे मेहेरना माहेरना मुहुर। ओमफ्रायथ' फंबाय फैदों, बेनाव फैसा बिना लाखिबानो जायो बाजैया। होलांखागोन बियो माथो। आगोलावबा आब'नो फैसा होथ'दों, बाजैनो होथ'दोंमोन ना। दाबो बिना लाखिबानो जायो बेनावनो। आरो मिलिसाजोंबो गोबां जाथाय जादोंमोन। जाथाय? मा जाथाय? औ, मिजिं गुमैयाबो हिनजाव लाबायना, आरो बे हिनजावाबो बारा थिग नङामोन आरोखि। थिग नङा माने मा बुंनो सानदों आगै? ओइ मेहेर, ओंखाम जानोसै फैदो। ओंखाम? आयौ दानो जानोसैबो। नानि ओंखामखौ खुरखानोसै आरो। औ बाजै, दावदैसो लायबाय आङो। दावदै लकेल बै आयंमोननाव। बेखौनो माबा गुदुं जाखानोसैहाय, दासो मामलेट एवदों। मोजाङानो जाबाय दे। होमबालाय थुदो ओंखाम जाग्रोनोसै, दाजा। नुबाय दा, दावदैबो लायबावबायसो नोङो। मानो लाया? आं जेबो नाङा बुंखादोंमोन ना। जेबो नङा दे, मानो दावदै लाया जानो? जेबोआनो गैया, आंहा बोरैबा मोनो होनखाबाय। फैदो जानोसै। बेदरबो दाथ' बबाव मोनबावनो, हाथायाबो जोब्बायना। दे आरो नोंबो मानिखायाबा जिद्दिना, आंनो दावदैनि बेबस्थाबो खालाममारबायसो। लेक्सार मारिबाय थानोसै, ओंखाम जानोसै फैदो। नङाबा दा गोसोसो जालाजोबगोन, थावनायसो नङा। थावाबाबो अरजायालै, नोंनि संनायथ' गोथाव जाखागोन बे गुसुबाबो। औहाय राजा, थाब जानांगौ गोजां बोथोराव, नङाबा थाव माराबो दे। थोदो नानि, ओंखामखौनो जाग्रोनोसै। औ बाजै, उरायनायाबो नै दुगैखांखाबायानो। दे होमबालाय। मिलिसाखौ मा बुंनो नागिरदोंमोन मेहेरालाय? बिमा, गथाया बारा थिग नङा। आंबोलाय साननाया सानखादोंमोन मिजिङा हिनजाव गदाय लाबाय। अनगोना अना जाखो फालाय होमबा, आंनि फिसाजोखौ? हिलिना आगै, माथो नों खिन्थाया मुवा डाइरेक्ट दिनै सफैबाय। फनबो गैया माबो गैया। औलै आब', आंबोसो जाबाय बेरायनो फैबाय बिब'नि न'आव। बेखौलाय मानोथो खिन्थालायनांगौ दे?
ओहो नोंबो फैनो बुंथाराखैमोन ना दाख्लै खनसेयावबो आं फैनो थिनबाय गैया बेखायनो दिनै अचानक फैनायखाय माबोरै सानदों आं जियानो जा ओमफ्रायथ' दिनै आं फैबायना नों खुसि गैया आरो गावनि बिनानाव फैनायखौनो खुसि गैया मा जानो जाम्बि आंलाय जोबोर खुसि बिनानाव फैदों खुसि जाया मा जानो ओइ आब' ओमफ्राय जोंहा नानि पिंकि आजा सुमलाया बुरु बिसोरथ' थिगैनो दं नाथाय बे मिलिसाया बांद्राय बारबाय गाज्रि जाबाय आंखौ एरना हरदों मिथिगौ नोङो नंगौमैनो मिलिसा नोंखौ एरना हरदों आब' हाय आगै दा बेखायनो आङो बे गथ'खौ एकदम साजा होखागोन दिनै नागारखाया बिनि सायाव आंखौ ओरैबायदि एरना हरदों नोंगुमैजों थिगसे रायजानो थुबायहाय आङो नांज्लाय हरबाय जिरायहरबाय आंखो अब्लाथ' साजा मोनमारनांगौहाय बियो आब'ने गुमैनो एरना हरनायखौ बांद्रायखौबा बिदि गथ' गाज्रिखौ आरो माथो औ थुनायथ' नों थुग्रोनाय बे गथ'खौथ' आं दिनै मोनखागोन थुनाय नों थुग्रो आथिं आखाइ सुनानै जिरायना थायोथ' राजामोनजों अके आब' ओमफ्राय सा गोथाव लोंसैलै बे मिलिसाखौनो फुदुंनो थिनदो नङाबा नों हागोन दे नों थुलाय मिलिसाखौथ' आं ओरैबायदि साजा होगोन दिनै गोजां बोथोराव बेखौ मजा होनि र' बांद्राय बारदों इयो बिमाखौ सेनायाखै इसेबो आंखौ एरना हरनो इयो बिफानो आंखौ रायजाहोनो बे नानि हेलेनायाबो दिनैसो फैनो मोनबायलै जेबो नङा दे मोजाङानो ओरैनोबाबो आंहा गोदान बोसोराव जेबो मोजांखौनो इच्छा जायाखैहाय जेबो खालामनो नानि फैबाय मोजां जाबाय आंहा कम्पानि मोनबाय हेलौ लोगोफोर नै बिदिबा उरायनाया थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट एपिसोडाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर जेबो उसुबिदा गैयाबालाय आं थाबैनो फैफिनलायगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों ने सनामोन दिनै भिडिअआ गुसुं जाबावबायलै गोलाव बानायनो सानो मा जायो गोलावानो बानायथ'नो हाथाराखै दासान्दि जेबो नङा थेवब्लाबो हानायखिनिखौ आं लाबोबाय थागोन लोगोफोर ना माथो होनो नोंथांमोना नायनानै बोरै नांदों कमेन्ट खालामहरलायदो जायबा नायना मोजां मोनदों लाइकबो होनो दाबावदे सनामोन आंखौथ' ओरैनो गाज्रि मोनखायो थेवबो अन्नानै नोंथांमोना नायना मोजां मोनदोंबा खोन्थाहरलायदो लोगोफोर बोरै नांदों दै